बाइक गोमादों। क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव एमए थाखोआव फरायफुनाय अनसुला नार्जारिनि 150 पालसार बाइकखौ मैया मोनाबिलिनि 6 रिंगासो समाव क'क्राझार बागानसालिनि भारा न'नि सिंनिफ्राय रावबो गैयैयाव सिखावा लानानै थांदों। गोसोम गाबनि पालसार बाइकजों लोगोसे हेलमेट, गेस सिलिन्डार, मबाइल चार्जार गासैखौबो सिखावा खावनानै लांदों। सोरबाफोर सुबुङा AS16A 9587 नंनि पालसार बाइकखौ नुसनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6001356909 आव थोंजों खौरां हरनो हागोन होननानै अनसुला नार्जारिया गुरै खावलायहरदों। बाइक गोमादों। क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव एमए थाखोआव फरायफुनाय अनसुला नार्जारिनि 150 पालसार बाइकखौ मैया मोनाबिलिनि 6 रिंगासो समाव क'क्राझार बागानसालिनि भारा न'नि सिंनिफ्राय रावबो गैयैयाव सिखावा लानानै थांदों। गोसोम गाबनि पालसार बाइकजों लोगोसे हेलमेट, गेस सिलिन्डार, मबाइल चार्जार गासैखौबो सिखावा खावनानै लांदों। सोरबाफोर सुबुङा AS16A 9587 नंनि पालसार बाइकखौ नुसनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6001356909 आव थोंजों खौरां हरनो हागोन होननानै अनसुला नार्जारिया गुरै खावलायहरदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।